खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं बिजुलि नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दङ कर'नाजों थैनायफोरनि थाखाय आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गंफा गोथैसालि आरो कब्रस्तान बानायबाय। आमफाननि थाखाय बङाइगाव आरो गवालपारायाव हाई एलार्ट। क'क्राझाराव सा 6 सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ। एमएमसीएइचनि लेब टेकनिशियाननि देहायाव कर'ना भाइरास। आसाम सोरखारा मिरुनिफ्राय 1,441.48 कौटि रां मोनसिगोन। निकासियाव फिसाया बिजिखौ दानथारनानै न' सिङाव फबनानै दोनदों। दानिया आबुं रादाब। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय बेमारिफोरनि थाखाय आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो गंसे गोथैसालि आरो गंसे कब्रस्तान थियारि जाबाय। कर'नाजों जिउ गोमानाय बेरामिफोरखौ बैसोर गोथैसालि आरो कब्रस्तानाव फबनाय जागोन। रिपर्टनि बायदिब्ला दिनैनिफ्राय जायफोर कर'ना बेमारिया जिउ गोमागोन बिसोरखौ मोनफ्रोमबो जिल्लायावनो गोदानै थियारि खालामनाय गोथैसालि आरो कब्रस्तानावनो फबगोन होननानै सोरखारि सुलुङाव मिथिनो मोन्दों। कर'ना भाइरासनि लकडाउननि समावनो सुपार साइक्ल'न आम्फानखौ लानानै बङाइगाव आरो गवालपारा जिल्ला खुंथायआ हाई एलार्ट फोसावदों। दिनै सानसेखौ न'निफ्राय बाहेरायाव ओंखारनायखौ होबथादों जिल्ला खुंथायआ। मख'नो गोनांदि आफां आसामाव सुपार साइक्ल'न आम्फाननि गोहोम खोख्लैनो हागौ होननानै बोथोर बिगियान फोसावनायनि उनावनो बङाइगाव आरो गवालपारा जिल्ला खुंथायआ सांग्रां जादों आरो हाई एलार्ट फोसावनानै जोबोर गोनांथार खामानि गैयाब्ला न'निफ्राय ओंखारनायखौ होबथादों। बेखौबो मख'नांगोन दि बे दिनै फुंनिफ्रायनो लान्थ्रि जे अखा हानायजों लोगोसे सिउ सिउ बार बारगासिनो थानाया बांसिनै समखिखांहोदों सरासनस्रा राइजोफोरखौ। रिपर्ट मोननाय बायदिब्ला आम्फान साइक्ल'ना सिलिगुरि सौफैबाय। रिपर्ट मोननाय बायदिब्ला आम्फान साइक्ल'ना सिलिगुरि सौफैबाय। आम्फाना सिलिगुरिनि साहा फारसे गिख्रंथाव महरजों सिमब्रेबोगौ। बबेखानि सिलिगुरि आरो साहा फारसे गुवार ओनसोलाव गोबांथार न' बां दंफां लाइफां खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै सानसेनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव सा 6 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बै सा 6 बेमारिफोरा गुबुन रायजोनिफ्राय फैनानै क'क्राझारनि गुबुन क्वारेन्टाइन सेन्टाराव दंखायोमोन होननानै मिथिनो मोन्दों। क'क्राझाराव कर'ना पजिटिभ मोननाय बेमारिफोरखौ धुबुरी, बाक्सा आरो बरपेटा जिल्लानि सादाम हुसेन, तिलक लामा, नजरुल इस्लाम आरो लाइदुम आली होननानै सिनायथिदों। नाथाय गुबुन सानैनि बागै दासिमबो रोखा खौरां मोननाय जायाखै। बबेखानि बिसोरनि सानैया साइ कमप्लेक्स, सासेया बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज आरो सासेया क'क्राझार CITनि क्वारेन्टाइन सेन्टाराव दंमोन। क'क्राझाराव कर'ना पजिटिभ मोननाय गासै बेमारिफोरखौ बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। कर'ना भाइरासनि हेंथायै जुजियै आसामनि आरोबाव गुबुन सासे सावस्रि मावफारिया कर'नाजों गाग्लोबजाबाय। रिपर्टनि बायदिब्ला कर'ना देहा फाहामसालि MMCHनि लेब टेकनिशियान तिलक डेकानि देहायावबो कर'ना भाइरास सन्देरबाय। तिलक डेकाया MMCHआव कभिड-19 टेस्ट खालामनायनि थाखाय बेमारिफोरनिफ्राय थै लाखिनाय खामानिखौ मावोमोन। बबेखानि सानब्रै सिगाङावसो देहा फाहामसालिनि साफ्रोमबो स्टाफनि थैखौ लानानै टेस्ट खालामनाय जादोंमोन आरो तिलक डेकाया रिपर्टआव पजिटिभ ओंखारो। कर'ना भाइरासनि थाखाय हादरनाङै लकडाउन फोसावनाय समाव आथिखालाव आसामनि रांखान्थि हालोदा लोरबां जालांनो हमनाय समावनो टेक्सनि मोननो गोनां रांखौ मिरु सोरखारा आसामाव हरसिगोन। टेक्सनि 1,441.48 कौटि रांखौ आसामनो हरनो मिरुआ गनायथि होबाय होननानै मिथिनो हादों। अदेबानि बेनि सिगाङावनो आसामा टेक्सनि बाहागो महरै 641 कौटि रां मोनखांबायमोन। नाथाय सरासनस्रा गुबुन रायजोनि रुजुनायाव आसामा मिरुनिफ्राय मोननाय टेक्सनि बाहागोआ बाङाइसिन। बाक्सा जिल्लानि निकासि पुलिस थानानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमनानि 2 नं सान्थिपुराव लेबेन रामसियारि मुंनि सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनानै न' सिङावनो फबना दोननाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 14 मे खालिनो नखरारि नांज्लायनायनि जुनै लेबेन रामसियारिया गावनि बिसि साथाम
खुदियानि बिमा फेसि रामसियारिखौ फुख्रिजों दानथारो आरो न' सिङावनो फबना दोनो। ओरैहाय गामिनि सुबुंफोरा सानबा गाहाम फेसिखौ नुयैलाय खौरां लाबाय थानायाव लेबेना जाथायनि बागै गावबुरानो फोरमायना लाहोयो। बबेखानि जाथायनि बागै गावबुराया पुलिसनो खौरां हरनायनि उनाव निखासि पुलिसा संदानहोयो आरो मेजिस्ट्रेट मनज दलेना नुजाथिनायाव फेसिनि गोथै सह'खौ बुरखाङो आरो मुसलपुरनि डक्टर रबि बर' गोसोखां देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। बेनि उनाव दायनिगिरि लेबेन रामसियारिखौ पुलिसा हमनानै जोबथेसालियाव दैथायहरो। ओरैहाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव आमगुरियावबो दिन हाजिरा मावनानै जाग्रा नेपाल नार्जारिया गावनि बिसि बिलेश्वरी नार्जारिखौ थांनाय मंगलबार खालिनो गोदोना सेरथेनानै खास्रि बिस्रि बुथारदों होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।